माने लोगोफोर आङो नै दा कलेजाव थांगासिनो आरोखि ना कलेजाव लोगोफोर लेंहरदों दिनै सरस्वती फुजानि फुरिफोर जानो होननानै लेंहरदों गोबाव जाबायमोन लोगोफोरजों लोगो मोनैया ओमफ्राय दा कलेजाव थांसै आरो कलेजाव आंथ' थांला आंनाथ' जोब्बाय कलेज थांनाया थेवब्लाबो कलेजाव थांनानै लोगोफोरखौ लोगो हमहैनोसै ओमफ्राय फुरि जानोसै ओमफ्राय मास्टारफोरजोंबो लोगो हमनोसै मास्टारफोरजोंबो लोगो हमनोसै मैया सानै मेदामा आंखौ लोगो मोनदोंमोन ओमफ्राय आंखौ बुंबाय पबित्र गाबोन मा होनो कलेजाव फैगोन ना फैया होननानै सोंबाय ओमफ्राय आं बुंबाय आङो थांगोन होनबाय ओमफ्राय मेदाममोना बुंबाय फैदो फुरि जाफैदो होनबाय ओमफ्राय दा लोगोफ्राबो लेंहरबाय आङो दा थांनो ओंखारबाय आंनि लोगोखौ लानानै केटिएमजों नै जोंनिफ्राय बारा गोजान नङा कलेजा खाथियावनो ओमफ्राय दा मोनहैसिगोन आरोखि ना दे होमबा नोंथांमोनहा नायलांबाय थादो माने जोङो नै थांगासिनो ओमफ्रायो थांनानै लोगोनाव फन खालामसै गेटआव लोगोफोरखौ लेंहरनोसै ओमफ्राय हाबलांसै फुरि जानोसै बेरायनोसै फट' खेबजानोसै लोगोफोरजों रायलायनोसै फैनोसै रम आङो लोगोफोरनाव फन खालामसै बर' बाजार कलेजाव फुरि जानो फैदों सरस्वतीनि गरबेसे जानो हालाङो दा नायदो लोगोफोर जाबाय माबायदि हिनजाव नुखोब्रा दिनै सरस्वतीनि देलायनायाव दे थाथ'लायदो दायोसो आयो नै जलै र' लोगोफोर नै सिख्लाफोरनि गारि बुथुमनो नागिरबासो जानांबाय हेन्देल लक बावलै बियो नै एक्टर फैनो ओमफ्राय दा एक्टर नङा जायखिया लोगो आरो बबेथानो गरबेसे जागोन होनदोंमोनलाय होथस बिदिजों सरस्वती जानो फैयो सरस्वतीनि एसे जानाय लोंनाय लाहार फाहार खालामगासिनो लामाया फैखाबाय एसे माबाबो बुंगोन नामा जोंनो मोनफा मोनफा होलांबाय माथो नों एवनायनि अनगा नों एवनाय जों जानाय जासिगोन लांनांगोनलै दा मनायाव सोनानै नङा होमबा टेस्ट खालामदो सार नोंथाङा माबाफोर बुं नामा एसे दिनै सरस्वती फुजाया माबोरै जालांखो एसे बुंदोरा एसे माबाफोर बुंदो माबाफोर बुंबा गब्लाखौ जों नांगौमोन र' दा जानायावसो होनो नांगौमोन एसे इन्ट्र'डाक्सन होनो नांगौमोन एसे माबाफोर बुं साखिनायसै नै गुलाबखौ साखिनायसै गाइस आं जागोनसैलै लाब्राजों ओरै होबाय गोबाब जादोंलै एसे गोथावानो गाज्रि नङा गोथाव ने दे जालाय सार गोरा जाबाय माथो गाज्रि नङा ओरै हमदो ओंख्रिखौ एसे हरदो ओमफ्राय ओरै एसे सिथमदो ओरै गोथाव ने ओंख्रि संख्रि गोबाब जादों गोथाव एसे गिबियावनो नोंथांखौ आइ बिमा सरस्वती नामाव बरायनाय जाबाय नोंथाङा दिनै सरस्वती फुजायाव बेफोरबायदि मोननाया माबायदि मोनदों मोजां नै भिटामिन गोनां बुस्थु मा भिटामिन थायोथाय बे बुदावबा नोंथाङा दिनै फुङाव सिखारना खैथायाव दुगैनाय खयथायाव सिखारदों 3:30 दुगैदों जेबो जायाखै ना ओंखामफोर दुगैदों डेटल लायबावगोन सामोना आंनिया नंगौब्रा डेटलसो फुखायो जोंहा खुलुमनायफ्रालाय माबोरै बिखो बेखौ खोन्थाजाया सोलोंगोन बोर बिनायखौ खोन्थाया ओमफ्राय नों मोनगोन बायदि आसा गैगोना गैया बोरखौ दंथारो आंहा फोथायनाय दं आंहा आइ बिमा सरस्वतीनाव
फुरिखौ गांबेसे जाखो नै नोंनिया बाजिलायगासिनो जानायनि दा नोंथाङा फुरिखौ गांबेसे जाखो बे 9 खान बे आं 6 खान मिथिबाय संख्रि गोबाब होमबाथ' नोंथाङा गोग्गोमैनो जाबाय बेनाव एसे खावलायदो खोमा आं जागोन बुस्थुफ्रा माबायदि जादों गोथाव जागोन ना जायाखै गोथाव जादों जानायाव मोजाङैनो जादों गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम औ दा नै फैदो सारनियाव दा सारा एसे गावनि इन्ट्रडाक्सन होगोन दे नै जों बिदिनो बेरायदिंलाबायनानै जालाबायो आरोना जों गिदिं गिदिं जालाबायो जों आच्छा नोंथाङा अबेनि हा नोंथाङा अबेनि आंना ओरै भुटान नांजाबनाय मोजाङानो होमबा भुटाननि एसे भाषाफोर हागोन नामा हा भुटाननि एसे भाषाफोर हागोन नामा भुटाननिखौ आं रोंद्राया जोंना ओरै इण्डियायाव सोलैयो नालाय ओमफ्राय दा जानानै माबायदि मोनखो गोसोआ गोजोननाय मोन्दों बिरादनो ओमफ्राय नोंबोथ' दुगैखादों दहाय फुङाव दुगैदों फुङावनो एकदम जेबो जाखायाखै दा मिरामिस जायाखै दासो फार्स्ट टाइम जादों ने हा बेफोरखौ एकदम साइस्थ' मानसिना मानिखायो मोजाङानो ओमफ्राय बोराथ' मोजाङै बिखाबाय बिबाय माबायदि बोर बिदों एसे बोरा बिदि लुबैनायफोरखौ बिबाय मोनगोन आसा दं आरोना ने मोनगोन आंहा फोथायनाय दं एकदम फुरा 100%। ओमफ्राय नों हिनजाव लाबायना हिनजाव लायाखैलै दासो कलेज फरायगासिनो बिदिबा गोजोननाय थाबाय नोंथां ओमफ्राय मोनबेसेसो जानो हाखो ओरैनो सापसथ' ओरैनो दा 9:30 जाबाय खोमा मोजाङानो दा नै बिथाङाबो जाबाय नै 6था नामा जाबाय दे बिदिबा जादों नोंथां दे स' गिबियावनो नोंथांमोनखौ आइमा सरस्वती नामाव खुलुमनाय जाबाय दा जोङो एसे जालु जाला एसे मागियाखैनो जाहैनोसै मागिनायानो जाबाय माने बैसागो मागोआव जारोखोम एन्थाब फिथा मागियो बेबायदिनो जोंबो दा सरस्वतीनि नामै स्कुल कलेज बेरायनानै बिदिनो फिथा सौराय पुरि मिस्थि प्रसाद सगासिनो नोंथांमोना गाज्रि मोना आंनिया एसे गाज्रि थांनानै गगा मोनगासिनो दा जों थांगासिनो आरोना गाइसमोन नोंथांमोना नायलांबाय थादों माबायदि बुस्थु मोनजायो दिनै गोदै गोबाब एसे सारनो एसे माबाफोर बुंदो ओरैनो माबाफोर आंबो बेखौनो बुंनो सानबाय बे खोथायानो जाहैबाय बेराय जानायानो दा बबेयाव हाबलांगोन जों दा इउएनआव हाबसै मिस्थि मोनजाबा जाबाय मोनजाबा जाला जालालै जानो हानाय नंला मिस्थिफोर मोनजाबा जाला जागोन आंनाथ' जाखाला उदैया अफारल' जाबाय अन्नानै लासै सालाय सारा नोंनाव मोननैसो कुइसन सोंनो नागिरदों बे कुइसनानो जाहैबाय माने नोंथाङा सरस्वतीयाव बेबायदिनो आइबिमा सरस्वतीखौ खुलुमनानै सिख्लाफोरनि नोजोर नांगोन ना नाङाखै नोंनियाव जेनेबा सिख्लाफोरनियाथ' बेखौ बुंनो हाला बेखौ सिख्लाफ्रासो बुंनो हासिगोन माने एसेफोर मेगननि इसाराफ्राव नुथाराखै होनबा मेगन नायनाय मानाय बेफोरबायदि गैयालै एदावनाय जौगानाय दं बारा गैया बेबायदि नुवाखै आं जानो हागौ एसे फार्स्ट टाइम खुलिनाय नालाय उनावहाय लागै लासै जालांगोन आं बेखौ आसा खालामबाय नोंनिसिम बेखौ आं बुंनो हानाय नंला आरो लासैनो जालांगोन मोनलांगोन मोजां जानोबो हानाय नोंथाङा दंखायोसो नामा गैया एकदम सिगां एकदम बेलासिखौ लाबोनानै बारा फिल्मफ्लानि थांलाबायथारबाय बिरलांलाबायथारबाय आगैमोना दा नोंथांमोना सारखौथ' मिथिखाबाय नै जोंहा बिथांखौ बिथाङा दा सिंगेलैनो दङ नोंथांमोना सोरबाफोर नांगौबा एसे माबानो हागोन रायलायनो हागोन मानसिया मोजां सियाला सिदा जोबोद मोजां दादि सुगारसो नागिरो दाना सिख्लाफ्रा दादि सुगार नङाबा हाबा लाया एसे जानाय नांगौ दादि सुगार नांगौ दानि सिख्लाफोरनो दासान्दि सारा एसे लादों बेखौ सोंनो हागोन नांथ'ला आं सुगार डेडि फंनैसो आं बे मोगा मोगि गथ' निउसाव नोंखौ फरायनाय जाहैबाय खुलुमबाय ओमफ्राय नोंथाङा बेखौ सिनायगोन ना सिनाया नैबे आं आखायाव मा लादों बेखौ मा गोलावसो सानदोंमोन गोलाव बेयो सासे मानसिया एक्सप्लेन खालामना होनायसो बेयाव बुजिबाय आं सिनायबाय दासो दे रायलायनो दे मा रायलायबावनो आङो मा रायलायनो माने गोबां रायलायदो नोंखौ माथो सिख्लाफ्रा बिराद फसायनो दासान्दि दारि लालायनायजों आंखौ दा फसायथ'वा जेम्स होननानै सिनायोना बेखौ
Ya. Lokal area. Lokal area. Bisniaw. आं देनां सुगार दादि जाबासो हिनजावखौ लागोन माब्रै बे समाव लाथ'नो हानाय Sugar नङा daddy. sugar daddy sugar daddy नि मा Taka fैसा गोनां मानसि बोराय. Borai jaman silakan mana? ओमफ्राय जों दा बहाय थांनो नागिरदों जोंनि बर' बाजार हाई सेकेन्डारियाव हाई सेकेन्डारियाव सरस्वतीनि बेरायनो नागिरदों एसे Mana sana? होनबा जोङो जोंनि गथ'नि स्कुलाव थांनाय जासिगोन आगैमोननि स्कुलाव बे बर' बाजार एसे स्कुल Dah biar ujian tangan tu apa? Ini tiap hari kita orang datang aku. मिस्टिफोर नागिरनोसै ना मा होनो सार मिस्टि Ayam mana mana? मा होनदों थांसै मा एवदों ओं मिस्टि मोनजाया फुरिसो ओमफ्राय मोनबाय जागोन नालाय बे बिदिबा जाहैसै YouTuber kan nggak tahu aja ya. Jai मानसि एक्स स्कुल लों मिथिगोना मिथिया एक्स स्कुल बाहाय जों एसे पास जानानै थांबाय बिए फरायहैबाय Bapak udah suruh kami dong. कब क्या रे संदन Lu mana lagi? Lu menjauh ke sini eksplor bicara nama. Iya, itu lagi dah. Dia bilang, "Labur hasil nggak lah kan?" आं जेबो बुंनो हाला थाबायदो Ya, jangan. हाबनोसै होमबा जों स्कुलाव गोदोनि एक्स स्कुल हाबनोसै एन्ट्रि Mana guys men, जों बेयाव गोदो हाबलाखांनाय दा जों हाबबावनो नागिरदों माबायदि नै नुनो हागोन गेटआ ओरैसै बर' बाजार एसे स्कुल हाबनोसै फै जि साना रावबो साना फैल' बाब माथो लाम दंलै ने वा बोरै मोजां साजायदों माथो हा बहा खुलुमहैसै नामा जोंनि कलेजाव बाथौबो दं बाथौ खिथालाय बाथौखौ बेलेगफोरनियाव जों खुलुमदों जाग्रा दंना गैला ए जों नागिरनोसै दा नायो जों मिन्थिया ओइ जाग्राया अबेथिं जाग्राया सेस पुराना स्टुडेन्ट दंफैजोबो फानफबनायफोरखौबो माबा लाफालाय ओइसोरखौब्रा फांसनबो जादों नामा आयै लाजिजोब्बाय हनै सिख्लाफ्रा मा होननोसै मानो लाजियो सिख्लाफ्रा फांसन सेकेन्ड इयाराव ने नै जागासिनो माथो जाजोब्बाय नोगोद जाबायलै जाग्राफ्रा खिन्थु बर' बाजार स्कुलनिया जाजोब्बाय नोगोद जादों गुरबेसे मोनजादोंबा थ' जायो जों आवगोल जागोन फै थैनायनि मुलि सारदों सार फंनैसो गाहायाव खारदोंना वा फुरि एवग्राफ्रा गुरबैसे जोबखो ओइ फुरि एवग्रा मोनदों ए नोंसो माथो एवग्राया नैलै बेरायफैदों जानो जाथ'वाखै
Labra, iya. Labra dong. Udah sembilan berkelai. Oh, syumna nih. Terus saya dia mau itu saya ada. Beda-beda. Bisa pun ngisi pun juga, oi sar. Kayak berapa? Bentar dong. Pung dia pung ngisi. Ma. Ah, này giờ này free vào này cái gì dong? Iya nah berapa mama? Tunggu. Ini pun dia. Exchange abi siapa yang bersih ni dong? Ibu sendiri mau bunai. Oh, cuma ni kamu ni kau. Idai. Kau kos tu ama, ni kamu ni. Sila, Singlah ini haget. Singlah. ma fasa ni. Buru sih. Apa yang sunu dah sih ni? Ah, marah dengan lagi. Sunu dah di. Tutup bocing uri aku je. Ada kau yang bersih dah, kau ini mau ni, ada. Jiwa serius ni. Oi, murah sih. Tuh, pilih boleh. Tuh. Mana Borbazar sekolah, biasa ni guru ni sekolah mana sih जों बायनो बे सार जोंनि सार मा फोरोंमोनलाय बे बर' फोरोङोमोन बे रांग्राफोरखौ लाहरदो सार नै इसोर सार गोजा मास्टारफोर गोजासो माथो जागोन ना मागोन Anh chả lắm. Dia lagi di stand deh. Udah malah gejer sama sih. Cara maju ni. Sana nih. Kau ni apa? Ini yang berjalan tangan nasi dia. Udah. News ni yang kita lah. Oi. Siapa sih nak pun? Mau ra mic lagi ra masa ya. Jauh. Kilo news ni. बाजाराव फख्लायसै सालोंबाय नै सार सा गोथाव जादों साया हालदै होबा साबसिन जाबावगौमोन हालदै गैया नै गोजासो जादों Ang kirti salah demo. Dongon Ang mulkul सार lima. एसे टननि थाबायलाय नुदों नालाय जोंखौ जोङो जाखावना फैजोबबाय थांसै ना ओरैसै बैथिं ओमफ्राय हा सोर माबायदि